लोगोफोर नैबे जाहैबाय जों लागोनि धप बिफां नैबेजों आरो बैजों बे मोननैखौ दानफायनांबाय नैबे न'खौ लुनायनि थाखाय बे न'नि आपडेट लाबोनां दिनै खुन्थिया गायजोबनानै नै टाइम भिम खाबाय नैबेलाय गाहायाव टाइम भिमा नैबेलाय गाहायाव खाबाय बे न'नि गुवारा जाहैबाय 18 फुट ओमफ्राय गोलावा जाहैबाय 50 फुट ओरैनो सानफ्रामबो आपडेटखौ लाबोबाय थागोन आं नोंथांमोना नायबाय थालांबानो जाबाय नैबे अन्थाइ बै बाला ओमफ्राय बै जाबाय जोंनि ब्रह्म मन्दिर बेनोसै लोगोफोर दिनैनि आपडेटआ